खुलुमबाय लोगोफोर दिनैनिफ्राय गोदान ब्लगा नैबे बिजनी टलगेटनिफ्रायनो जागायजेनबाय माने सुरु खालामजेनबाय आरोखि एक्चुअली आङो माबा थांगासिनो दङ मा होननानै बुङो बरमा टिचार्स डे दं ना ओमफ्राय दा बेखायनो एसे थांनि थ' दिनैहाय नायनोसै मा जायो बहा मा खालामनाय जायो बहा मा थांनाय जायो ना थ' बिदिब्ला जों दावबायलायनोसै बारबोबाय टलगेटआव दा गाबोननि आयु गरमाथो नोगोरखा गरमा माने दा बुंसै थिफुगोन बायदि दावदैया बोरैबाब्ला आयु मा खाल्थाब गारिनि बडियावलाय ओरैबायदि लेथ्रा जाबाय लामायाबो अखा खनसे देग्लाय दैज्लाङाव रासिन गाज्रि जासिनबाय हाखर हाला बिराद जाजोब्बाय आरोखि आवगोलफोरलाय गोदान सोदानलाय मोजां गोसोम होदला बायजोब्बाय ओरैनो सानै बेफोरबायदि रिपेयार खालामलाबाय हाग्राबो दुजोबथारबाय माथो बोरै जाखो साननैसो आं गैयियावनो माबोरै जानांगौ जानो संसारा बिदिजोंथ' जारला जागोन ना गारियाबो माबासोलै जोंनिया मार्सिडिस बेन बे खायसे एसे मोजां थांगौ थाबाय मार्सिडिस बेन खायसे नङाब्लाथ' गाला जुबोमोनानो मार्सिडिस बेन नङाबा खाजोबोमोन गारिया थ' नङा होमबा माथो रायज्लायबाय थानो मोनहांहां जाबाय गारि सालायनायजों जाबजों ओरैबायदि मेगनाबो रोब फैयै जों मोनसे टलगेट मोनफैबावबाय नै बियो टलगेट मोनसे मोनबावबाय दे मा जायगा होनना बुङोथाय बेखौ मालाबा बावहाय बायदिसिनाबो जालायलाङो बबे मोनसेजों सोदों नाम्बार 1 सफैबाय बिरियानि जायोना मा जागोन मामि बिरियानि ओमफ्राय दे होमबा मामि बिरियानि जानोसै मामि मानि बिरियानि हा खोन्थादोब्रा दे मामि खोन्थादो चिकेन बिरियानि हा गाबोन टिचार्स डेआव नों टिचारफोरनो मा होगोन आदसा दे मा बिरियानि मा संबाय थायो बिरियानि ओमफ्राय क'का-कला लोंगोन ओमफ्राय गैला बिरियानिजों क'का-कलाजों ना मा गोबावजों मा मोनजाखो नों मा सोरलाबा मामिखौ गोसोखांनो हायाखै आंखौलाय नों सालामिया फैयाखै मा नों सालामिया फैयाखै सरि गाबदों आङो मानो गोसोखांदोंमोन नामा हा नायनाङा जों नायनाङा मानसिफोरखौ नायनाङा खालामदोलै बिरियानि ना मा मामि जानाया हा बिरियानि माजोंमोन चिकेन नङा मटन हा मटन बिरियानि जानो लुबैनाया मोनजाबाय दा हेपि हा ओमफ्राय नै क'का-कला दंबावो दा हा क'का-कला बिरियानि जानो नायखाय दिनैहाय जाहोफैदों बिराद गोबाव जाबायमोन बिदि बिरियानि जायैया ओमफ्राय दिनैहाय जाहोदों जाखांबाय हा जाखांसै दा
आबाव थानानै पिजिआवसो दोनो नालाय जा पिजिआव थानायावथ' मोनजाजोबा नालाय नांगौ बायदिखौ ओंखायनो जानो लुबैदों ओंखायनो जाहोफैदों आं दिनै बरमानि इसे लामा सेरावनो हाइवे रड सेरावनो जिबा हटेल होननाय मोनसे दङ धाबा ना माथाय धाबा बायदियानो प्लास खाथियाव फिसा बिदिनो फिसा जाग्रा दङ आरोखि बावहायनो बेयावनो जाहोफैदों एसे जिबा हटेल खोनानायाव जिबा ना खोनानायाव बारा मोजां नङा बायदि रोखोम खोनायो बावहायबो XYZ खोनाबाय थायो बेफोरबायदि आरोखि नांबावगौ ना माथो मामि और कुछ खाएगा माबाफोर जाबावगोन आरोबाव जाया दा हिन्दीसो रायलायलाङो गावनि हिन्दीया रोङा बेयो अस्थादथार हिन्दीयाव बेबो ना थ' बिदिब्ला नङा होमबा दान्दिसेनि उनाव ब्लगाखौबो एसे फोजोबनाय जासिगोन दे गाबोन टिचार्स डेनि बिनिनो माबा मोनसे ड्रेस नांबावगौ जादों बे ड्रेसखौसो बायनो होफैदों गामसा नांगौ होननायखाय गामसाखौ लाबोबाय आर'नाइ नांगौ होनबाय आर'नाइखौबो होफैबाय आर'नाइ गोथां गांनै गोजा गांसे गामसाया गोथां हौवासा जानानै मोसागोन बियो गाबोनो नामा मेथाइ नामाव मा नाम ना मामि मेथाइआ माबायदिमोन खोन्थालाय माबायदि सबायमोन गन्थं बिजौनि सबाय बिमानो मेथाइनि नामा माबायदि सच्चे खननानै खोन्थादों आदसा नों हौवासा जायो ना नायलांबाय थादो नङा होमबा बाराथ' गोलाव जानाय नङा दाना थांफिननायनि फाला जिबा हटेल हा बेनिफ्राय ओंखारबाय मामि थांसै दा हा थांफिननायनि फाला दा ओंखारनायनि सम जाबाय गस्ला लानांगौ ओमफ्राय माबा मोनसे लाबावोनो बेखौ लायनोसै टिचार्स डेनि माल लायै खिन्थु दिनै मेंग्लिबाय ओमफ्राय पिजिनिफ्रायबो दिनैहाय ओंखारबाय दिनैनि बिखौ नानियाखौ मा लाखो मामि दिनै बुंलाय साबोन मा नबेल साबोन ओमफ्राय क्रिम ओमफ्राय डायरि ओमफ्राय मेथाइ ओमफ्राय ड्रेसालाय फिंगार्स ड्रेस बा नों थिखोना बुरजा लाबाय माथो दिनै नों आब'खौ सुनो होगोना होआ गस्ला लंपेन्टखौ सुनानैसो गानदे मामि दे गस्ला लंपेन्टखौ सुनानै गानाबाना मा होनो बगास्रोम जायो ओमफ्राय बिनियाव दा बगास्रोम जाफुगासिनो दङ दा ओमफ्राय दा मा होननानै बुंगोन बिनि थाखाय मुलि नांगौ जादों गाबोन टिचार्स डे ओंखायनो ड्रेसबो बायना होफैनाय जादों नांगौ नालाय मिसनाव फरायनायनि हिसाबै टिचार्स डे हिसाबै होफैबायबो दा ओंखारनायनि बेबस्थाखौ लानायसै आंबो थांनायसै बिबैखौ गोसोखांदोंमोन गावनि बिबौखौ गोसोखांदोंमोन ओमफ्राय बिबै बाक्सायाव थाङो बाक्सा माने रङियाव थांनो नागिरदोंमोन रङियाव बिग बाजार इन्डिया ना बाजार इन्डिया मायाव बिशाल हाबग्रायाथ' नै बिनोमोन दा नै मोनबाय जोंनि हाबग्राया नङा होमबा नै लामाया बेफोरबायदि आरोखि नामा मामि अभी तो मिलने वाला है दाथ' मोननायसै नङा होमबा आइदै थ' जोबथारनायाव सफैबाय जोङो नैबे नङा खनानिया एक्सुवेलि आङो दा बरमानिफ्राय थांनो ओंखारबाय नानिया नैबेयाव थायोमोन बियो बिदाय लाबाय बिबो दा न' फारसे दावलांनोसै बा दावबायलांनोसै न'आवबो रावबो गैया नालाय ओंखायनो थाब थांफिननोसै ओमफ्राय गारियाबो मेरो होइना दुसराखौ नेपालीबो रोङा दै आङो आइली म नेपाली जानदिना अच्छा सीट बेल्ट पहले तो सीट बेल्ट लगा लेता हूँ ना उसके बाद नहीं सीट बेल्ट लगायनाबो ओरैबायदि जन्त्र'नाखा सीट बेल्ट लगायनाबो ओरैबायदि जन्त्र'नाखा
धीरे से धीरे से धीरे से धीरे धीरे जाओ ओरैहाय नै मोनबाय दे टिचार्स डेनि थाखाय प्रग्रामनि थाखाय पुरा माबा खालामगासिनो दङ प्रिपारेसन रेडि खालामगासिनो दङ नै पुरा लासैनो नोंसोरनो खोन्थालांनाया बे जाहैबाय टिचार्स डेनि थाखाय रेडि खालामगासिनो दङ नै टिचार्स डे टुमरो गाबोनो साजायदों गिर्जाखौबो दिनैहाय ब्लगाखौ ना अफ्रि ब्लग टुआखौ बारा गोलाव खालामा ओमफ्राय गारियावनो फैनायाव गारिनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन ओमफ्राय थांनायावबो गारियावनो फोजोबलांनोसै ना मा होनना बुङो लोगोफोर थ' बिदिब्ला आं बावहायनो दोनथ'नायबो जाबाय